हेलो फ्रेंड्स बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव भेकेन्सि ओंखारना फैदों होननानै गोबांनो मिथिखाबाय आरो डिटेल्सखौ नुबाय मानो होनोब्ला आं भिडिअ खालामनो हाथ'वाखैमोन लोगोफोर एसे लेट जाबाय दा आं बेहाय नोंथांमोननो होफिनगोन जायफोरनोखि नोंथांमोना बुजिजोबाखै नोंथांमोना नायफिनदो बिनि फुल अफिशियेल नटिफिकेसन दा बेहाय टटेल भेकेन्सि ओंखारदों 1837 आरो बे ग्रेड 3 आरो 4 जागोन नोंथांमोना ग्रेड 4आवब्ला सिम्पल 8 पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन दायो बिनि एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो बिनि एप्लाइनि लास्ट डेटआ थाहैगोन 13 मार्चसिम थाहैगोन नोंथांमोना 13 मार्चनि गेजेराव अनलाइन एप्लाइखौ खालामदो नैबे वेबसाइटआव guwahati.ac.in नोंथांमोना बेवहायसो अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन दा बेवहाय जों नायोब्ला पस्टखौ जों नायगोन बिनिफ्राय जोङो भेकेन्सि नायगोन बिनिफ्राय क्वालिफिकेसन आरो जों नायगोन सेलारिखौ जों नायगोन बेवहाय दा जोङो पस्टआव मोनदों वानआव बेनो जाहैबाय एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट दा बेवहाय भेकेन्सिया जोबोद बुरजा दङ बेनो जाबाय 1581 भेकेन्सि दङ दा बेवहाय नोंथांमोना जिखुनु जाया 12 पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन एनि स्ट्रिम नोंथांमोना जिखुनु जाया स्ट्रिमनिफ्राय 12 पास जादोंब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय बेवहाय होनदों लोगोफोर जायफोरनिखि साइन्सनिफ्राय बांसिन पास जानाय दङबा साइन्सआव जुदि पास खालामदोंबा नोंथांमोना हायार सेकेन्डारिखौ बांसिन प्रेफारेन्सखौ होनाय जागोन होनना बुंदों लोगोसे नोंथांमोनाहाय रुरेल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट दङब्ला बांसिन मोजां जागोन एबा नोंथांमोनाहाय बेखौहाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेवहाय भेकेन्सिया दङ गासै 1581 दङ जोबोद बुरजा नोंथांमोना बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बिनि दरमाया जाहैबाय 14,000निफ्राय स्टार्ट जानानै 60,500 आरो ग्रेड पे दङ 6,200 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन दा बेवहाय जों नायोब्ला भेकेन्सिया मोजाङैनो दङ हिसाबै बेवहाय दङ एसटिपिनि थाखायबो 65 भेकेन्सि दङ नोंथांमोना जोबोर मोजां चान्सखौ मोनदों दा जों सेकेन्ड पस्टआव नायोबा बे जाबाय जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार लेभेलनि जागोन बेवहाय भेकेन्सिया दङ 47 दा बेवहाय नोंथांमोना जिखुनु जाया ग्रेजुवेट जायोब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन बिनिफ्राय 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार नोंथांमोना सार्टिफिकेट थानाय जानांगोन होनबासो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन बिनि दरमाया एखेयानो दा जों नेक्स्टआव थांबावनोसै नोंथांमोना बिनि फुल अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै नायदो आं नोंथांमोननो होबाय PDF फाइलखौ डाउनलड खालामबानो जाबाय डिसक्रिप्सननिफ्राय दा बेवहाय आरोबाव मोनबावदों सिरियल नाम्बार 3आव बेनो जाहैबाय बेबो जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेल नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि अफिसावनो मावनो मोनगोन खामानिखौ बेनो जाबाय जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलाव जागोन बेवहाय पस्टआ दङ 153 नोंथांमोना बेवहायबो सिम्पल ग्रेजुवेट जाब्लानो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन बिनि दरमाया एखेयानो लोगोसे 6 मान्थ्स डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन दा जोङो बेहाय नायबाय थाला माखासे बे रिजार्भेसन भेकेन्सिखौ नायला नोंथांमोना बेखौ नायना लादो डाउनलड खालामनानै दा जों नेक्स्टआव फैबाय स्टेन'ग्राफाराव 8 दङ भेकेन्सिया बेवहायबो ग्रेजुवेट जानांगोन लोगोसे नोंथांमोना ITI लानाय जानांगोन बा नोंथांमोना कर्स लानाय जानांगोन बेनो जाहैबाय नोंथांमोना माने स्टेन'ग्राफि कर्स नोंथांमोना लानाय जानांगोन होनना बुंदों दा बिनि दरमाया एसे बुरजासिन दङ ग्रेड पेआ बेनो जाबाय 8,700 पार मान्थ नोंथांमोना ग्रेड पेखौ मोनगोन दा नेक्स्टआव जों थाङोब्ला स्टेन'टाइपिस्ट बेवहायबो 5 दङ भेकेन्सिया नोंथांमोना बेवहाय HS पास जाबानो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना स्टेन'ग्राफि नोंथांमोना कर्स लानाय जानांगोन दा बिनि दरमाखौ नोंथांमोना नायबाय थादों उनावहाय आं बेखौ बुंबाय थाला दा नेक्स्टआव फैबाय जोङो दानिया 6आव नायोब्ला इलेक्ट्रिशियान नोंथांमोना 4 भेकेन्सि मोनदों बेवहाय नोंथांमोना 10 पास जानांगोन बेनिफ्राय 2 इयार्स डिप्ल'मा माने इलेक्ट्रिकेल नोंथांमोना कर्स खालामनाय जानांगोन ITIनिफ्राय गभर्नमेन्टनि जाथारनांगोन दा बिनिफ्राय फैबाय 7आवहाय कम्पिउटार नोंथांमोना बेवहाय 24 भेकेन्सि मोनदों बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास खालामनाय जानांगोन लोगोसे नोंथांमोना बेवहाय साबजेक्ट थानाय जानांगोन बेवहाय हायार सेकेन्डारियाव बेनो जाबाय नोंथांमोना स्टेटिस्टिक्स थानांगोन नङाबा इक'नमिक्स नङाब्ला नोंथांमोना मेथ्स थानाय जानांगोन दा फैबाय जोङो मेकानिक नोंथांमोना बेवहायबो 6खौ मोनदों भेकेन्सिया बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय 10 पास जानांगोन बेनिफ्राय बेवहायबो नोंथांमोना मेकानिक माने ITIनिफ्राय पास खालामनाय जानांगोन दा नेक्स्टआव जों थाङोब्ला 9 नाम्बाराव ग्रेड 4 नोंथांमोना ग्रेड 4आव एप्लाइ खालामब्ला मात्र 8 पास जाब्लानो बेवहाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन भेकेन्सिया दङ 9 दा बिनि दरमाया 12,000निफ्राय जागायनानै 35,000सिम जाहैगोन पार मान्थ बेनिफ्राय ग्रेड पेआ दङ 3,900 पार मान्थ नोंथांमोननो होनाय जागोन दानिया नोंथांमोना एप्लाइ खालामबा मा नांगोन नोंथांमोना नायदो नोंथांमोननि बैसोआ 40 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन जेनेरेलब्ला 18 इयार्सनिफ्राय लानानै नाथाय लोगोफोर नोंथांमोना STब्ला 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा माबोरै एप्लाइ खालामगोन होनोब्ला नोंथांमोना बेहाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन आरो गोनां डकुमेन्ट्सआ जाहैबाय नोंथांमोना बेवहाय नायदो सिगनेचार फट' कपि नांगोन लोगोसे बेवहाय नोंथांमोना 10 पासनि एडमिट बा बार्थ सार्टिफिकेट थाबाबो जागोन बेनिफ्राय मार्कशिट नांगोन नोंथांमोननि फरायनायनि बेनिफ्राय नोंथांमोना जुदि डिप्ल'मा लानाय दङबा होबानो जाबाय बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट आरो मोस्ट इम्परटेन्टआ जाहैबाय लोगोफोर नैबे जाबाय भेलिड एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड बा सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ हरथारनांगोन बे गैयाब्ला एप्लाइखौ खालामनो हानाय नङा दानिया मोनसे खोथा नोंथांमोना गोसोआव लादो नैबे नोंथांमोनाहाय रुरेल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौहाय बे पस्टआव एप्लाइ खालामबा नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोना माने साइन लाना फैनांगोन बेनो जाहैबाय नोंथांमोना नैबे नुनो मोनदों नैबे फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामदो डाउनलड खालामनानै नोंथांमोना
फार्स्टआवनो नैबे पन्सायतनि सेक्रेटारि बा प्रेसिडेन्टनिफ्राय लानांगोन जुदि नङाब्ला नोंथांमोनाहाय बिडिअनिफ्राय लाना फैनो हागोन नोंथांमोना बिडिअनिफ्राय लाना फैनो हागोन ब्लगनिफ्राय आरो जुदि नोंथांमोना बेखौ लाखाङोब्ला लास्टआवहाय नैबे काउन्टार साइन नांगोन लोगोफोर सार्कोल अफिसारनि नोंथांमोना बेखौहाय सार्कोल अफिसाव लानानै फैनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन होमबासो नोंथांमोना एक्सेप्ट बा बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन दा नोंथांमोननि एग्जामा जागोन गासैखौबो लानानै 100 मार्क्सनि जागोन नैबेवहाय होनाय दंखायो नोंथांमोना नुनो मोनबाय बिनिफ्राय नोंथांमोनाहाय फार्स्ट फेज सेकेन्ड फेज एग्जामबो होनांगोन जुदि नोंथांमोना माखासे पस्टआव गिदिर पस्टआव एप्लाइ खालामबा नोंथांमोना जेरै जुनियर एसिस्टेन्टआव एप्लाइ खालामब्ला नोंथांमोना सेकेन्ड फेज एग्जाम होनांगोन बा प्रेक्टिकेल टेस्ट लिरनांगोन बेनो जाबाय नोंथांमोना कम्पिउटार नोंथांमोनखौ प्रेक्टिकेल लानाय जागोन नाथाय ग्रेड 4आव नोंथांमोनखौ लानाय जानाय नङा आरो बिनि एप्लाइनि लास्ट डेटखौ आं बुंबावबाय लोगोफोर बिनि एप्लाइनि लास्ट डेटआहाय 13 मार्च दायो आरो नायनो गोनां जाहैबावबाय लोगोफोर नोंथांमोना डिटेल्सखौ नायलांजोबदो गासैखौबो बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम जागोन नाथाय लोगोफोर नोंथांमोनाहाय गोसोआव ला बेवहाय नेगेटिभ मार्किं दङ 1/2 दङ नोंथांमोना जुदि मोननै रं जायोब्ला 1 मार्क नोंथांमोननिफ्राय दाननाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना बेखौ जाहाथे गोसोआव लायो आं खावलायखाबाय दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि आपडेटखौ मोजां मोनो लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो